हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जिबि चेनेलाव आरोबाव बयखौबो फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो थाखाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दानिया नायदो लोगोफोर नैबे ससे क्लिप्स भिडिअखौहाय। पर्बतजरायाव मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि इत्यादि उधाव जागासिनो दङ। पर्बतजरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस डिएफअ अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि इएम जानानै बिथाङा गावनि पेटआव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेटआव लिरै लिरै प्रत्येकटा डिएफअ अफिस आरो प्रत्येकटा रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ। बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन, नाथाय फेरेंगाया होनो हायाखै। जोंनि पर्बतजरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ। जोंनि पर्बतजरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ। फेरेंगानि पेटआव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ। बेफोरबायदि दायो नोंथांमोना बे ससे क्लिप्स भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर। दा मानि सायावहाय जोंहा नैबे पोरबतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बे बायद'आ जोंहा मा बुंदों सोरनि सायावहाय होनोब्ला जोंहा नैबे जोंहा बिटिआरनि इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि जोंहा इएम रन्जित बसुमतारी बिआर फेरेंगा बेनि सायावहाय जोंहा गोबांथार खोथा बुंदों नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा मा बुंदों होनोब्ला जोंहा नैबे जोंहा बिआर फेरेंगा रन्जित बसुमतारिया जोंहा पर्बतजरानि साल बिफां माखासे गोबांथार गनफोरखौहाय जोंहा बिना अपसन हिसाबैसो जोंहा गोबांथार गन फानदों जाहैदों जोंहा बे बिआर फेरेंगा रन्जित बसुमतारिया। दा दिनैहाय सरकारि अपसन हिसाबैहाय बेफोर गनफोरखौहाय दिनैहाय फानाखै जाहैबाय बा अपसन खालामाखै जाहैबाय सरकारि हिसाबैहाय। दिनै बिना अपसन हिसाबैसो दिनैहाय माखासे साल दंफांफोरखौहाय दंस' खालामदों जाहैबाय जोंहा बे बिआर फेरेंगा रन्जित बसुमतारिया। दा दिनैहाय बे खोथाखौ जोंहा मुनमुन ब्रह्म पर्बतजरानि एमसिएलए बे बिथांनिफ्राय जोंहा गोबांथार खोथाखौ जों खोनानो मोन्दों नङा होमबा लोगोफोर। दा खोथाफ्रा बेसेबां सैथो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिजिरनानै नायबानो जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। दा दिनैहाय खोथाया बेसेबां सैथो जोंहा रन्जित बसुमतारिनि सायावहाय जोंहा पर्बतजरानि एमसिएलए मुनमुन बायद'आथ' जोंहा गोबांथार खोथा बुंबाय। दा बेसेबां सैथो नोंथांमोना बिजिरनानै नायबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर। आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल होना लादो जाहाथे आं नोंथांमोननि हेफाजाबजों गोदान भिडिअ आपडेट होनो हायो। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।